लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे नैबे भिडिअनि गेजेरजों बरायग्रोना लानाय जाबाय। नोंथांमोननो आं मोनसे आपडेट लाना फैदों आरोना। बे आपडेटआनो जाहैदों, नोंथांमोना थान्दैलाव नुखाबाय जानांगौ जेबायदि बालाबारि ना, बेयाव जेनेबा दाख्लैबावै दंफां गायदोंमोन ना, बे दंफां गायनाया थांगोन ना मागोन? सोरबा दाबायदियाव दंफां गायो नामा? एफा गरम सान्दुं थिं थिं ना, बे रावबो फाग्ला मानसिया दाबायदियाव दंफां गाया आरोना। जाम्बायाबो गायबावाथो दै, सियानाथ' सियानखा, दाबायदियाव गायखाया। जाम्बायाबो गाया दाबायदियाव। मानो होनोब्ला मोनथिखायो दाबायदियाव ना, खरां जाहांनाय, दै मोना मा मोना ना, बेबायदि समाव सोरबा दंफां गायो नामा? मार्च एप्रिलाव मा जानानै थाखो? बै समाव मार्च एप्रिलाव नोंथांमोना दंफां गायनायखौ हाबाफारिखौ जागायनांगौमोन, मिथिबाय? दानि बुंनो थाङोब्ला ना, फेरेंगा बिसोरनाथ' जाम्बा नालाय ना, दाबायदि सान्दुं गोसायाव मा जेब्ला दंफां फुलि गायो अब्ला मा रानखागोनखा बियो। बिनि साला मा दंफांखौ मा होनो, दंफां फोथांनो बानानै सान्दुं गोसायाव गायनानै दंफांखौनो फोथैनानैसो लायो आरोना। बे उल्थासो जादों आरोना। जेसांखिनि दंफां गायनांगौ बेसांखिनि फैसाखौ ओरैनो बेकार खालामगासिनो दं आरोना। जेनेबा दंफां फांसेयाव 30 थाखा लायोबा बे बेसेबांना 10,000, 15,000, 20,000, 50,000 दंफां गायदों। बे दंफांनि फैसाया बेसेबां जाहैगोन लायो? 30 थाखा खरिबाबो नोंथांमोना हिसाब खालामनानै नायब्लानो जाबाय। दंफां फांसेयाव जुदि 30 थाखायै बायनांदोंब्ला, जुदि नोंथाङा 10 लाख दंफां गायनायाव बेसेबां खरसा जागोन? आरो बेनि खरसा, दंफां बायनायाव खरसा जानानै आरो लेबारनि खोथा फैयो। जुदि नोंथाङा लेबारखौ नोङो 10 लाख दंफां गायनायाव जुदि नोंथाङा साननै सानथामाव फोजोबाबा खैजोन लेबार लानांगोन साननानै। सोरबा बायदियाथ' खोनादों आरोना, सोरबा बायदियाथ' मा फांसेबो गायाखै, ओरैनो थांदों। सोरबा बायदिया फांसे गायनानै आबदा मारिदों। बेकार, ओरैनो फैसा जावगासिनो, बेकार। खामानि गैया, जेरावबो उदाया, ओरैनो दैयाव फैसाखौ गारगासिनो। नोंथांमोना बे फैसाफोरखौ ओरैनो गारालासिनो, दाबायदियाव दंफां गायालासिनो बेफोर फैसाखौ नोंथांमोना गोरिब गुन्द्राफोरनो राननानै हरब्ला मा जायोमोन? थांबाय बियो। बिनि उनाव मा, जुदि नोंथांमोना दंफाङाथ' थांखाया, दाबायदियाव गायनाय दंफाङाथ' फुरा थांखाया। 100आव 50%बो थाङा, 30%बो थांबावनायसो नंबावा, मोनसे। आरो बेयाव ओरैबायदि जों नुखायो, थांखायो, ओरैबायदि मोसौ ना सारोन हगारखायो बे एरियायाव। जेब्ला जों थाङो, भैरबकुन्दआव थाङो, गाहायथिं बारस'लाङो दैमासिम, बेयाव नुयो जोङो मोसौ गोजा हगारनाय। अब्ला बे दंफां फुलिया बहा थानो? हय थांबाबो मोसौ बोरमाजोंनो सेस जाखागोन आरो बियो। नोंथांमोना दंफांखौ गायदों प्रटेक्ट हो ना, बेनो बास। नोंथांमोना दंफांखौ गायदों, अब्ला दैनि बेबस्थाबो लाबो। दैनि बेबस्थाबो होनो हानांगोन बेयाव, बे जायगायाव, अब्लासो नैबे दंफाङा थांगोन, मिथिबाय? नोंथांमोनाथ' जेबोखौनो माथा मारिया गैना।
नोंथांमोनाखौ जुदि दंफां गायनाय लादोंब्ला मार्च एप्रिलाव लागातार गाय, बेखौ जों मानिगोन। अब्ला नोंथांमोना दायो दंफां गायनाया मा ओरैनो बेकार दैयाव थांगोन। बेफोर फैसाखौ नोंसोर दैयावसो बाहायगासिनो, ओरैनो बेकार। दुनियानि खौटि खौटि लाख लाख फैसाखौ ओरैनो दैयाव गोजावहोगासिनो। बेफोर फैसाफोरखौ नोंथांमोना गोरिब गुन्द्राफोरनो राननानै हरब्ला मा जायोमोन? बारा बुंला आङो, नोंथांमोनखौ एसेखौनो बुंनाय जाबाय।